हेलो फ्रेंड्स, दिनै आं मोनसे डाक फार्मिंनि सोमोन्दै मोनसे भिडिअ होनो सानदों। आंनि फिसा डाक फार्मिं बेहाय गासै 60+ दङ। बिसोरनि बैसोआ दासिमाव 50 डेजनि बारबाय। एप्रिलनि फार्स्ट सप्तानि फिसामोन बिसोरो। दासिमाव आं बिसोरनो जेबो भेक्सिन होथ'नाय जायाखै। उनफोरावबो जुदि जेबो बेमार नुजाथियाब्ला आं बिसोरखौ भेक्सिन होआबालासिनो फेदेरनो सानदों। सम सम बेमारनि थाखाय एन्टिबाय'टिक पाउडार दै एबा आदारजों लागायनानै होयो आं। सिगाङाव माखासे दाना होदोंमोन, स्टार्टार आरो स्टार्टार दाना। उनाव आं गोबावानो जाबाय न'निनो माइखौ होनानै फेदेरगासिनो। जोबोर मोजाङैनो जायो आदारखौबो। उनफोराव बिदिनो साक्सेस जायोब्ला आं डाक फार्मिंखौ गिदिर खालामनो सानदों। नोंथांमोनाबो सोरबाफोर फिसिनो गोसो दंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों आं माखासे इनफरमेसन होनो सानदों आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोननो एबा नायनो थाखाय आंनि बे चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों लोगोफोर।